ตัวในलोगोफोर दिनैहाय आंहा जालायनोसै नै ना बाथोन बियो ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय दावदैजों बिलाथि संनाय जा गोथावखा ओमफ्राय नैबे सटे भेजिटेबल्स ओमफ्राय नैबे जाहैबाय दावदैजों दिंखिया ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि मा दालि मोनथाय मिथिया बेमारि दालि ओमफ्राय नै जानोसै आं दिनैहाय आसुगुरजों जानोसै आरोना नै एसे फैदो नोंथांमोनाबो जानोबा नै जाफैदोनो गोथाव जानोसै आंहा लोगोफोर हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै ओंखाम जाखांनानै सेलुनाव फैबाय आङो डिउटियावहाय ओमफ्रायहाय दिनैहाय माइक्र'ब्लेडिंनि जिहेतु क्लाइन्टबो दंमोन नालाय आङो माइक्र'ब्लेडिंनि वर्कखौनो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनोसै नोंथांमोना नुनानै माबोरै मोनखो बेखौ खोन्थाहरनो दाबाव आरोना नै ओरैबायदि नेचारेल लुक बानायनानै होदों खोमोन बायदि माने हेयार स्ट्रक बायदि आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोना नुदों नै आइब्र'आवहाय हेयारानो बारा गैया थ' बेखौ नै दायो फिनिशिं जायाखै आरोना खालामगासिनो एसे गिदिरैनो नांगौनो ओमफ्रायहाय अभार गिदिरबाबो आं रोजाद्राय खालामला एसे सेटिं खालामनानै होबावनोसै अब्लानो जाबाय आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलो आरो लोगोसे नोंथांमोनाबो जुदि बिदिनो माइक्र'ब्लेडिं खालामजानोबा थाबैनो फैदो आरो नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आसुगुरखौ बोरै मोनखोबा मेमा दायो नायगासिनो आरोना माइक्र'ब्लेडिं खालामनाया नै जा आराम नुबाय बिराद मोजां नुबाय मोजां नुदों दा फुरा अरिजिनेल बायदि नुखाबाय दा एसे गोसोम जानानै दङ हो बियो आफ्टार 1 month माने माबा जागोन कालारा डार्क ब्राउनसो होखादों नै बेफोरबायदि गोसोम सोमखौ फोनो होननानै बेखौ फोना जोङो नैबेखौसो फोनो आरोना नै बेबायदि कालारखौसो फोनो जोङो नै बेफोरबायदि आरोना बे डार्क ब्राउन ब्लेक नङा नै सेलननि डिउटिया जोबनायखाय सिटि सेन्टारावहाय फैबाय आरोना ओमफ्राय लावदुमाबो मिटिं जोबनानै फैबायमोन बियो बिराद पपकर्न जानानै मोजां मोनो नालाय बेखायनो जोङो जानो थाखाय थांबाय लाबाय मोनसे बियो प्लेनखौसो जायो आरोना बिदि फ्लेभार एड खालामनायखौ जाया ओमफ्राय दायो दिनैहाय जोङो ओरैनो कफि लोंनो होननानै फैबाय ओमफ्राय बियो नै बेखौ नुग्रोनायखाय बिराद मोजां डिसप्ले बानायनानै दोनदों नै गोसो खावनो थाखाय बेबायदि बानायनानै थानायखाय जानो लुगैबाय बियो नै बायनानै दा संनो होनोसै संनो होगोन नैबे फ्लेभारखौ जानो नागिरदों दिनैहाय नैबेखौ नैबे माबायदि थायो सोर माखौ ट्राइ खालामखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय आंनो मा माखौ जानो सोरबा अयथासार जायो बिदिखौ बेनि थाखायनोथ' आं गोदो मिथिबायना लोगोफोर मा मोनो नैयो बानायनो होबाय नै बेयावहाय दायो बानायगासिनो लावदुमनो होबाय आङो बे लेस स्पाइसि ओमफ्राय नै बियो मर स्पाइसि बे पिंक कालारनिखौ आं लागोन अयथासार itu मुखत परिगले सेस पानिটো बेखौ जानोसै आलु गोनना ओमफ्राय लोंग्रा लानोसै नै बेखौनो लानोसै नामाथाय आं ब्लुबेरि बिराद मोजां मोनो नालाय बेखौनो लानोसै खोमा लावदुमालाय माखौ लागोन बै मोनसेयालाय एप्पोलनि रेडि जाबाय आंनिया जाजोब्बाय ओमफ्राय जानानै लिपस्टिकानो गैला
ओमफ्राय बिनि उनावहाय फैलायबाय Beautytalk Korea जायफोरा K-drama नायनानै मोजां मोनो K-pop स्टारफोरखौहाय मोजां मोनो थ' बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां नैबे Beautytalk Koreaया बेयावहाय सिटी सेन्टारावहाय गोदानै स्ट'र खेवबाय आरोना थ' बेयावहाय माखासे किउट ड्रेसबो दङ एसेबांखिनि कालेक्शन्स गैया दा गोदान नालाय ओमफ्राय हेन्डबेग्सफोरबो दङ केपफोरबो दङमोन ओमफ्राय आरो मा दङ नै डिजाइनफोरखौ नायनानै लादो नोंथांमोना आंथ' एफाग्राब मोजां मोनासै मोजां दङ ओमफ्राय साइजफोरानो मिलायाखै नै इयाररिंस मा दङ ब्रेसलेटफोर दङ आं बेफोरखौ बारा इन्टारेस्टेड नङा आंना बिउटिनि प्रडाक्ट्स बासो आरोना नै बेसो आंना नै फेक लेसेस जा मोजां क्वालिटिनि दंमोन आरोना ओमफ्राय मेजिक प्रेस अन नेल्स दंमोन आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना नायदो क्वालिटिफ्रा जा मोजां ओमफ्राय नै बे आइसेड'खौ खेवनो हायाखैमोन आं ओमफ्राय लावदुमा खेवना होबाय नायलाय ओरैबायदि ग्लिटारि जा मोजांखा कालारफोराबो निउड शेड्सआवनो दङ ओमफ्राय बिनि उनावहाय आं लिप ग्लसखौ ट्राई खालामबाय माबोरै नुदों लोगोफोर मोजां नुदोंना ओरैनो आङो मेट लिपस्टिक्स बांसिन माने क्रिमि मेटखौ फुनो आरोना बै बिदि रानथाब जालायलायनाय बिदिखौ नङा ओमफ्राय नै आङो टेस्टारजोंहाय ट्राई खालामबाय थाबाय माखौ मा मोजां नुगोन माखौ लागोन मा थागोन जाबाय आङो ओमफ्राय आंनाव दंखाजोबखायो होमबाबाबो आं बिराद लुबैयो आरोना लुगैयो थाखाजोबबाबाबो ड्रेसखौबो जेनेबा थाखाबाबो गाननोनो गैया बायदि बिदि आरोना लुबैयाथार ओमफ्राय नायबाय थाबाय आं सोंबाय थाबाय आं माने आंनावथ' दंखायो नालाय ओमफ्राय आं बिदि करियान बिउटि प्रडाक्ट्सफोरखौ आं बायफेराखैमोन बेयावहाय फार्स्ट टाइम बायबाय थ' गाइस फैदो दानिया Beautytalk Style Talk from Korea थ' बेखौहाय आनबक्सिं खालामनोसै बेहाय आङो मा लाबोखो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना थ' नैबे लिपस्टिक प्लास ग्लस नुदोंना नोंथांमोना आं बेखौहाय लिप ग्लससो लगायदों आरोना मा लिरनाय दङ लिप ग्लस ओमफ्राय बेयावहाय माखासे करियाननिसो लिरनाय दङ आं मिन्थिला दै ओमफ्रायहाय नैबेनो आरोना नैबेनो जिनिसा नैबे आं दा लागायनाया नै माबायदि नुदों एकदम नेचारेल कालारा आरोना जा मोजां नुदों आंथ' बेबायदि आरोना बिराद मोजांखा पुरा नेचारेल कालार प्लाम्पि जानानै थायो आरोना जा मोजांखा मोदोमनायाबो जा मोजांखा बेखौ देखायखांखाबाय आङो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नायलाय जि मोजांखा मोजां दा ओमफ्राय नै मोनसे आङो इटार बायदि इनार पारफिउम लाबोदों आरोना जा मोजांखा मोदोमना बिराद मोदोमना लुज पाउडार लाबोदों आरोना जा मोजांखा नैबेयो कालार वाइजबो ओमफ्राय ओरैबायदि सफ्ट ओरैबायदि स्किनाव नांबाथाय माने इभेन टन स्किन जा मोजां नुखायो आरोना थ' नै लोगोफोर दहाय आङो लिप ग्लस ट्राई खालामना नायनाया कुकी ब्लासार बबेथिं बख'यो आच्छा नै कालारा आरोना नैबिदि अरेन्जि कालार बेयाव बोरैबा गोजा जानुदों बाट नै बेबायदि आरोना खावलाया नै बेबायदि जागोन आरो नै बिदि कालार आरोना एसे फोनबानो नाङो नांदो जि मोदोमनाखा प्रडाक्ट्सफोरा मोजां नुदों